खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 25 डिसेम्बर 2025 बृहस्पतिबाराय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिन्थिनो हागोन दि नोंथांनि सानसेनि फान्जामुथिया बोरै बारलांगोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि भिडिअखौ नायना गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय। फै दानिया मोनथिना लादोनि बै मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन। गिबि राशि महरै मेष राशि। गोदान खामानि जागायनायाव जेंना नुजाथिनो हागौ। नखराव सोरबाफोर बेरामाव गोग्लैनो हागौ। लोगोफोरजों दान्थे बिदान्थे जानो हागौ। नखरनि जेंनानि थाखाय गोसोआव असान्ति साग्लोबसारनो हागौ। खरसाया बांगोन। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। उपाय महरै बीर हनुमाननि मुङै फुजा बावोब्ला मोजां। वृषभ राशि। दिनै साना सावस्रि बिथिङाव गोजोनै बारलांगोन। खामानि फारसे जाफुंसारनाय मोननो हागोन। आंगो लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। बहाबा दावबायनो गोनां जानो हागौ। नखराव बिसि फिसाजों अनज्लायनाय फैगोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे मोजां। बिमा बिफानि मदद मोननो हागौ। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। उपाय महरै बिमा लक्ष्मीनि मुङै बाथि सावनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना रंजा बाजायै बारलांगोन। गोदान खामानि फारसे लामा गेवगोन। लोगोफोरनि हेफाजाबजों गिदिर खामानि मावफुंनो हागौ। थासारिया गोरायै बारलांगोन। बिसि फिसाफोरजों बहाबा दावबायहैनो हागौ। सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। उपाय महरै थुलुंसि बिफाङाव दै लुयोब्ला मोजां। कर्कट राशि। जिउआव सोलायनाय लाबोनो हागौ। खामानि फारसे सोलायनाय लाबोनो हागोन। सोरबा आंगो सुबुंनि हेफाजाबजों थाबथानानै थानाय खामानिया मावफुंजागोन। थासारिया गाब गोनां महर लागोन। खायसे बिबानगिरिफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। नखराव सोरबा देहायारि जेंना नुजाथिनो हागौ। कर्क राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। उपाय महरै शिवलिंगाव दै लुयोब्ला मोजां। सिंह राशि। दिनैनि सानाव सिंह राशिया साबधानै सोलिनाया मोजां। धोन सम्पति बेलायाव रैखाथि लाखिनो नाजा, नङाब्ला नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। अफिसफोराव खामानि ओंखारब्ला बिबानगिरिफोरखौ मोजाङै नायबिजिरनाया मोजां। खामानि बेलायाव गुबुननि मदद ला। नखराव जेंना जेंसि नुजाथिनायनि थाखाय गोसोखौ गाज्रि मोनखांनो हागौ। उपाय महरै सिंह राशिफ्रा सानराजानो दै बावनो हागोन। कन्या राशि। बेफार फालांगियाव फैसा सोसननायनि थांखि लानो हागौ। दिनैनि साना लाब गोनां। हा हु बायनाय खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां। नखराव गुसु बोथोरनि थाखाय लोमजा साजा नुजाथिनो हागौ। बिसि फिसानि फारसे सानै हयै थिरांथा लानाया मोजां। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथांस्रो। तुला राशि। दिनै गोदान खामानि मावनो थांखि लागोन। नखरारि आरो लोगोनिफ्राय मदद मोनगोन। खामानि फारसे जाफुंसारनाय मोनगोन। खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया गोनांथि। दावराव दावसि जानायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला जाखानाय खामानिया फेलें थांनो हागौ। नखराव बिसि फिसानि सावस्रिया जेंना नुजाथिनो हागौ। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। गोसोआ असान्ति मोनखांगोन। नखराव आंगो सुबुंखौ खोमानांनो हागौ। गुसु बोथोरनि थाखाय सावस्रिखौ लोरबां मोनखांनो हागौ। खामानि फारसे गुलाय गुजाय नुजाथिनो हागौ। आंगो लोगोआ सोमोन्दो एंगारगोन। बेफार फालांगियाव जेंना नुजाथिगोन। नखराव थाखानाय धोननि बेलायाव दावराव दावसि सोमजिनो हागौ।
वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। धनु राशि। लामा हान्थिनायाव साबधान जा। गोदान खामानि जागायनायनि सिगां नायबिजिरनाया गोनांथि। बेफार फालांगियाव बांद्राय रां थिसननाया मोजां नङा। गोदान गारि बायनो गोसो जागोन। नखरनि बिसि फिसाजों बहाबा दावबायनो गोनां जानो हागौ। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3। खाफाल गोनां गाबा जादों निला। उपाय महरै इसोरनि मुङै बाथि सावोब्ला मोजां। मकर राशि। गथ' गथायनि फरायनाय फारसे दुखु जानो हागौ। बिसि फिसानि मुङै गिदिर बिथांखि लानो गोनां जानो हागौ। बोथोरनि थाखाय सावस्रिया जेंना नुजाथिनो हागौ। गावखौ साबधानै लाखिनाया गोनांथि। नखराव दावराव दावसि जानायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला जाथाया बांनो हागौ। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। उपाय महरै शनिदेबनि मुङै बाथि लगायोब्ला मोजां। कुम्भ राशि। नखरनि सुबुंफोरजों बहाबा दावबायनो थांनो हागौ। नखराव अनज्लायनाय फैगोन। खामानिनि बेलायाव मोजां लोगोजों सिनायथि जालायगोन। थासारियाव लाभ खालामनो हागोन। नखराव मोजां खामानिफ्रा मावफुंजागोन। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। उपाय महरै गोरिब सुबुंफोरनो दान होयोब्ला मोजां। मीन राशि। फोथायनाया बांगोन। सावस्रि बिथिङाव मोजाङै बारलांगोन। देहायाव नांनाय गोजाम बेरामफ्रा जोबस्रांगोन। सोमोन्दोआरि बिथिङाव गोजोनग्लायनाय फैगोन। सोमोन्दोआरि बिथिङाव गोजोननाय मोनगोन। हाबा जानायफोरनि थाखाय मोजां सान। धोरोमारि खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। नखरारि आरो लोगोनिफ्राय मदद मोनगोन। धोन आरो मुवा बेसादखौ जोथोनै लाखि। बेफार फालांगियाव लाब मोनगोन। बिसि फिसानि गेजेराव दावराव सोमजिनो हागौ। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला। सावस्रिखौ गोग्गोयै लाखिनो थाखाय ब्यामनि गोनांथि। मोजां मोनलायनायफोरजों गोसो गोजोनै सम हगारहरनो हागोन। केरियार बिथिङाव जौगासारनाय मोननो हागोन। हाबा जायै सुबुंफोरा गोदान जिउनि लोगो मोननो हागौ। थासारिया गोग्गोयैनो थागोन। गिदिर गोलावनि बोसोन मानिना सोलि। मान बारायहोनो हागोन। खस्थ' खालामनायनि मोजां फिथाइ मोननो हागौ। दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ जाय बिथांमोना नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।